Nonila! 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 Noge nama bela. Shala, ulsira tarlea na injawa. Kurang na imbrani undui belasim. Mana yang maku unduya? Arsano bunduwa. Baidi injaku bufawa. Shor baidi injaku bunakude. Hugan siapa Nonila! Ma aku megon teko jalan neri neti ha? Nengda kia, baru nengda kia, juga sana lapia. Nengda thaba berat juga sana nenge. Kia nengda kia. Ma aku nih apa itu? Ngangkut. Salah. Mau ada ngejaga lu salah, mau apa di nyuli be? 산지울라이 바이 다시번 오신 바이는 가는 기장 개는가 배노 싱어는 모빌라우 합치길리 바이 타는가 생그라 걸리 바지 다빌라 시자바 생그라한테 디퍼고 라파나나 쇼롱 이들라이 라지니 릉라 비어 모빌라우 합치길리 나이 쇼롱 나이 비콜로 시민치고 노마 카마니 동마 카마니 게 비코도 제법 미치라는가 र नोंनि आखला सानफा एफा बारा जालांबाय आदाखौ लेंहरनानै थिगसे मानसि होगोन आं र मा जाबाय थादों नों मा जाबाय थादों हा आं बेलासियाव लोंहै मबाइलाव पाबजि गेले नोंहालाय मारै दंबाय थादों हा मा देग'ग'नो हेबलायबाय दंसै नोङो मा होनदों नोङो बिदाखौ लेंहरनानै आंखौ बुजा होनो लेंहरलाय लेंहर हागोन नोंदों आंखौ बुजा होनो आंबो बुलायनो रोंगौथ' गिया माथो आं नोंदाखौ नोंनि नोंदाया जाहोआखैलै आंखौ बेवहाय बिदानि नाम लायलाय दुगा देखायबाय थानो नाङा नोङो साला बिदायाबो रानदों नो जोबोद दादागिरि लेंहरलाय माबायदि नोंदा बे लेंहरलाय जिफोर होजोबनां साला लोंहैबावसैसो आङो लेंहर हायोबा मा जाम्बिनि बेबायदि हौवाखौ गोसोथोनानै लाफ्रांखो आङो ना ओरैनो जायो माथो गुमैसो फैथारमारबायसो आइया मा लांनो फैदोंलै बेबा ओइ नाने बैनाय हाब माहाय थांजोबखो मानसिफ्रालाय ओइ नाने ए आदा फैदों र आं सियारलांनि बैनायालाय नै बाव जिरायफै नोंबो नाङा दासो ओंखारलांदों लामायाव लोगो मोनासै नोङो लामायाव लोगो मोननो आंथ' लामायाव लोगो मोनाखैना बबे लामाजों थांखो बेलाय लामायाव लोगो मोनबासै आइ नोंखौ नुनानै बहाबा थाखुमायाखैथ' है मा बिसास बेजोंलाय गिनाय सोमजिबायलै बिहा आंखौ मा खालामनाय जाखो बेलाय गावनि न'आवनो हाबा ओंखारा र' थांना सोंहैनाय ना ओइ
मा खालामनाय जाखो बेलाय गावनि न'नि सिखाव दामालथां Hei, bawa lari sana nung ali. Tuh. हाब मा गावनि न'आवनो रायलायजालाय मा बाथ्रा बेलाय देलाय खिथालाय Nung lari jali be batraya. Birat danger batra. Dे जिराय मोजां खिन्थानां नोंनो जिराय माने गथ'नाया ओरैबायदि हाबा लानायनि सिगां मा खालामबाय थादों नों बेयाव आंजों फन रायलायनोबा टाइमानो गैया बाहाय जौ लोंबा टाइम दं नोंहा सानफ्रामबो जौ लोङै थाबाय थानाय हाबा लानो फैसा जमायनो थिननाया बाहाय जौ लोङै फोजोबजोबदों नोङो ना नोंहा सोरबा गोसथोनाय दंबावो ओंखायनो टेनसन जानानै जौ लोंबाय थादों आंनि खोथा लालायै जौ लोङै बुजोबसिगोन नोङो जुमरा जानायखौ लांनोसो फैगासिनो बे हाबानि सिगां रान्दिसो जासिगोन आङो मा नांनायनि गोसो खांखो आङो जयलाला खाख्रख्र रांख्रख्रबनो दारि मेनाना गोख्रै सिखारनानै फैनोबा फै नोङो दा लोंनाय खोनाबावनांगौबा जायगायावनो थांनानै बामखांनासो लानानै फैगोन आङो मा गोदाव सोराव खोथा बेलाय आंखौ जुमराजाया लांनो फैनो जुमराजाया आंखौनो गिना ओंखारो शेला फाल्थु लेक्सार मारिदों बहाय नोंखौबो नागारनायाव गैया ओंखायो शाला जौजोंसो देहा जौ लोंनानै जे राफोद जायो जेसेनो लोंगोन एसेनो ब्रेना साफा जागोन होननायावनो दंखायो जेसेनो लोंगोन एसेनो रोंगोन होननानै आरो जौ गारनो हिनजावखौ गारनो हागोन जौखौ हायालै थैनोबो हाया आं गारनो जौखौ गारनो हाया नोङा हिनजावखौ गारनो हागोन नों साला आंनि एफा दाम गोसानि जौखौ खोख्लैदों एथ' हिम्मत दं नोंनाव साला सुवाद आंखौसो दाय होबावदों नोङो रायबावदों जौखौ एथ' बासायनो मोजाङै लांनोब्ला लोङैनोब्ला आंखौ नायनानै मानो थाबायाखै हा मानो साइड गाराखै मा लामा गेजेर मा थाबायबा लामाखौ आंल' नायना थाबायनांगौ नामा नों नायना थाबायनामोन नामा हा बे नोंनि नोम्फोरनि लामाया नोंनि नोम्फोरनि हा या आंखौसो बिदि होनबावबाय नोङो हा आंनि बिफानि नङा दे बे लामाया ओमफ्राय नोंनि बिफानि नामा हा आंजोंसो उल्था उल्था नांलायबावदों नों हा सिनायाखै मानसिखौ हा सिनायाखै दनसो दन मानलाया मानो साला है होनबा गथ'नाया बिदिसो बेल' नंबावाथ' गथ'नाया आरो अनेक गोलाव दंबावो नों मोजां खोनासं र' साला गोलाव हामख्रें दान्दा मानसिया साला दाख्लै आंजों बुलायबाय आरो दिनै आंनि गोसथोनायखौसो लाना बेरायबावबाय सिख'थारबावबाय आरोखि बे दाख्लै बुलायनायनि बदला लादों आरोखि बे नोंखौ दिनै मानजिजोबखागोन आं सालाय ओइ साला दाख्लैबो आंजों बुलायबाय आरो आंनि गोसथोनायखौसो लाना बेरायबावदों नों साला नोंलाय नों गोसथोलायो आंजों बेरायो सोरबा हौवाजों आरो नोंनाबो आखला बारा थिग नङालै नों साला नोंखौ दिनै होजोबनासो गारगोनथ' आङो बे फाग्ला सियाना मा सानखो बियो बिदाजों जरायबाय थानो लासिं सिं साला नों आंनि गार्लफ्रेन्डखौ गोसथोखायो ओंखायसो दाख्लैनो आंखौ बुदों आरो नों साला आंखौ जौ लोंनायाव जि गाज्रि रायहरलायो बेखौ लानो थाखायनो बेबायदि होनना मिथिबा आंजों नांलायनांगौ दोरखारां गैयामोन ना लोंनायावबो नांलायहरो नों ओंखाम जानायावबो नांलायहरो नों सब समाय नांलायनायल' नोंसोर सानैखौ होनानैसो गारगोनथ' आं दिनै साला रानदों सक्ति कापुर बायदि नुनायखाय आं बोलैया सानदों नामा नों
옥사이 그만해라 라스린 플랜이는 구왕을 마 하는래 하 아이다 헤이야 헤이 헤이 아유 아유 틸라시근치 나마 보실래 샬라 신나게 만치고 어이 저라 지금 그 기지 나마 능문 가만히 마오 마바이지 가만히 저희는 구매는 구부 바이 흠바르는 인자 구부 흠바르는 구부는 하나 비에 아이지야 무장가르도 파라 북네야 능구매하는 꽃도스 바르 부이바 능인자고 능 폰로 바르 부 합 무장리 아이지야 비 아이지야고 능앙는 많이 시방 흐악해브라 뭐마오 그만하 태하는래 보복타야 마이네 앙코 나이나 시사마누리래 아나부 흐르지 아이지야 맨라이 그래 동어 बे बैनायानोथ' बहा थांमारखो जाखो माथो दाबो फैया जानो बेबा अबाव थांखो 샤라 구매야 다부 장보아해 나 싱싱 जौ लोंनासो फैलायबाय बे दिनै जिफोर होगोन आं बेखौ आंखौ अनेक जि होबायना बियो दिनै जिफोर होगोन आं बेखौ थुख्रानो खेलायदों सोला नुबाय आदा नोंबो नोंनि आखला जौ लोंनासो फैलायबाय दा बेदेन दिनैबो होजासिगोनलै आंजों बेसे बुबावनो नंबाय आं बे मानसिखौ मोजां दामनानै थांसैलाय बेफोराव साला सिनायाखै मानसिखौ गुमै मोनजाबाय बेदर मोनजाबाय जौ मोनलोङाखै जौ नोंथ' लोंनो जानोसो फैखायोना आंनाव मानोथो फैयो नोंलाय बिबोनांखौथ' जाफैनायाव गैया नोंना दाउ मासे लाबोना होफैया नों बिबोनांनोबा अमा मासे लाबोना होफैया नों बिबोनांनोबा मालायना बिगुमैफ्रा बिबोनांनो बाइक बायना हरोनो नोंहाथ' गुलि जाफैनायल'सो लामा आन्दायनायाव बिराद एक्सपार्टथ' नों गुमै बिनानावखौ नायफैनो प्लाननानै जाफैनायाव बिराद अस्तादथ' नों गुमै फाग्लासियान बिगुमैखौ बिदि बुंनो लाजियासै नोङो मा लाजिनायाथ' गुमैयासो लाजिनांगौना बिबोनांखौबा न'आव लेंलांनानै जाहैनो हाया गावहाबा फै जाफैबाय गावहासो लाजिनांगौ दाय बैनाय नोंना खिन्थु बारा जाबाय दे बुंनाया बांद्राय जोंब्ला बुथारनानैसो थांगोन आङो हे बुथारनो नों आंखौ बुथारनो गुमै नों आंखौ बुथारनायखौथ' गोजानाव दोन बुनोबो हालाब्रा नों एबाराव बुनोबो हाला डेन्जार फर्मुला रोंनानै फैखाबाय आं नों आंखौ बुनो हालाथ' आं नोंखौ बुनो हालायो माबादि फर्मुला बेलाय फर्मुलाया गुमै नों आंखौ 10 बार बुयोब्ला नों आंखौ 15 बार बुगोन आं एबाराव नों थांखांनायनि उनावहाय मिथिगौ नेबाय थादो दाना नेबाय था नों आंखौ 20 बार बुयोब्ला आं 25 बार बुगोनथ' नोंनानावखौ मा खालामनो नोंलाय दाना होमबा मोजां फर्मुला सोलोंदोंथ' नोङो नानि नों सिङाव थांथ'साय जों एसे रायलायनि लाजिबायसो आं मानसिखौनो गिनानै बिनानावखौ न' सिङाव दोनखोमाहर थाखोमाहाय नोंबो थाखोमाहाय शाला नों दाया जिगोन सुथुलांसै दिनै